लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। स' लोगोफोर दिनैहाय आं बर'नि फैनो गोनां मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनाय अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय साहा फारानि होननाय दे लोगोफोर। आरो जों बे गोदानै फैनाय बैसागु देमसि मिउजिक भिडिअ गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'निनो मुंदांखा एक्टर लाइथुन, जयसिं आरो ददेरे बिथांमोनखौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे फैनाय अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां सुशान ब्रह्म आरो साबित्रि बर' सर्गियारि बिथांमोना दे लोगोफोर। स' लोगोफोर आरोबाव बे साहा फारानि अफिसियेल मिउजिक भिडिअनि कनसेप्ट एबा डाइरेक्सनखौ खालामदों बिथां राहुल बर'आ दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ दायो सुदिम सासन प्रडाक्सन इउटुब चेनेलाव दायो थांनानै नायहैनो हासिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नायनानै बिथांमोनखौ हेफाजाब खालामना होबोदो लोगोफोर, जाहाथे बिथांमोना जोंनि गेजेराव मोजां मोजां भिडिअखौ लाबोनो हायो। स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होदो लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।